रायजो बिनायनि सोमावसारनाया भारतबर्ष नाङैनो सोलिगासिनो दङ। नाथाय भारत सरकारा खोथा होबाबो बे समस्याफोरखौ, बे जेंनाफोरखौ दाबो समादान खालामाखै। आरो बिनिखायनो दिनै गोदान दिल्लीनि जन्तर मन्तराव बिदर्भ रायजो बिग्रा जि बिदर्भ रायजो आगारि होननाय मोनसे आफाद आरो लोगोसे बड'लेण्ड, जों बड'लेण्डनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद, पिपुल जयेन्ट एक्सन कमिटि, एनडिबि progressive, UPPL आरो गोबां आफादफोर ज' जानानै बिदर्भ बड'लेण्ड इनिसियेटिभ होननानै मोनसे धर्ना लादों दिनै। आरो बेवहाय एनएफएनएसनिफ्राय, नेसनेल फेडारेसन फर निउ स्टेटनिफ्राय बेवहाय सापर्ट होदों। आरो खौसेयै जोङो भारत सरकारखौ बेखौनो बुंनो फैदों जे 2014 मायथाइयाव जेला बिजेपिया सरकार दायाखैमोन, सरकार दानो थाखाय जेला इलेकसन गेलेदोंमोन, बै समाव मेनिफेस्ट'आव बिथांमोना लिरनानै होदोंमोन जे जों जुदि रायजोआव सरकार सालायनो हायोब्ला, भारतआव जुदि सरकार दानो हायोब्ला, जेसेबां रायजो बिनाय जेंना दङ, जों बे गासैखौबो सुफुंगोन। बेखौ बिथांमोना कमिटमेन्ट होदोंमोन। नाथाय दासिमबो बिथांमोना बेखौ मावफुंनानै होआखै। गेजेराव जों नुबाय, जम्मु काश्मीरखौ बोखावनानै मोननै इउनियन टेरिटरि बानायबाय आरो बावैसो दाद्रा आरो नागर हाभेलिखौ ज' खालामनानै बिथांमोना मोनसे बानायदों। बिनि उनाव नैबे सोलिबाय थानाय जि मोनसे गोजां बोथोरनि पार्लियामेन्ट, बेवहाय बावैसो बिदर्भनि सासे बिजेपिनि एमपि अशक निते होननायखौ बिथांमोना प्राइभेट मेम्बार बिल लाबोनो थिनदों बिदर्भनि रायजोखौ दानो थाखाय। आरो बेवहायनो जों बुजिनो हादों जे बे सरकारा, बे हान्जाया, बिजेपि हान्जाया माने रायजो दानायखौ मोनसे राजखान्थि बिथांमोननि एजेन्डा एबा आयदा हिसाबै लानानै दंगासिनो दङ। दा बिनिखायनो दिनै जों बिथांमोनखौ बुंदों जे बेखौ राजखान्थि एजेन्डाल' खालामालासिनो थाबैनो सुफुंनो थाखाय बिथांमोना राहा लानांगौ। आरो दिनै बिनिखायनो बेवहाय गांथाम मेम'रेन्डाम भारतनि प्राइम मिनिस्टार, हम मिनिस्टारनो होनाय जागोन। गांसे बिदर्भ रायजो आगारिनिफ्राय, बड'लेण्डनिफ्राय, एनएफएनएसनिफ्राय जोङो बिथांमोननो दिनै मोनसे रिमाइन्डार होनानै, मेम'रेन्डाम होनायनि गेजेरजों जों बुंनो सानदों जे थाबैनो बिथांमोना बे जेंनाखौ सुफुंनांगौ, नङाब्ला अल इण्डियायाव जेरावबो गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारनाय जागोन आरो बिनि थाखाय बिथांमोनानो दायनिगिरि जागोन। आरो बेबायदि जेंनाखौ सुस्राङालासिनो दोनबाय थायोबा बै ओनसोलफोराव जिफोरो दिनै जौगानायनि हाबाफारिफोर जायाखै, सोलोंथाइनि जि अधिकारफोरखौ मोनाखै, हा हुनि रैखाथिखौ जेराव मोनाखै, गावनि सिनायथि थामोन्थाखौ लानानै जिनाय थांनानै थानायनि राहा लामाफोरखौ जेरै बानायनानै लायाखै, बिनि थाखाय बिथांमोनानो दायनिगिरि जागोन। बेखौनो दिनै बे धर्नानि गेजेरजों फोरमायनाय जादों।